गोजोन्थों मोनाबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै बे मोनाबिलि समाव आंजों लोगोसे सासे जोहोलाव गसंनानै दङ आरो बिथाङा मा समयसा जानानै बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रि लांदांपारायाव फैखो बेनि आङो सोंगोन आरो बिनि साखिखौ बिथाङा होगोन आरो आं बिनि सिगां आङो मुंखौ सोंगोन। नोंथाङा मा मुं आरो बबेनिफ्राय फैखो? आंनि मुङा नेरसोन दैमारि। आङो उदालगुरिनि, गामिया मासकुटि आरो बेबायदिनो पिएसआ रौता गोग्लैयो। आच्छा, मा समयसा जानानै नोंथाङा जोंनि प्रेयार सेन्टाराव फैखो? बे बेथेस्दा प्रेयार सेन्टाराव आंनि फैनायनि गुबै जाहोना जाहैबाय आङो 2017 मायथाइयावहाय बेंगालराव दङमोन आरो बेबायदिनो आङो 2017 मायथाइनि अक्ट'बर दानाव बेबायदिनो हरसेखालि सुक्रुबार हरावहाय आं उन्दुनो हायाखैमोन। आं गोबांथार इसोरनि रायजोनि सोमोन्दै सानगासिनो दङमोन आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राफोरखौहाय आङो आंनि जिबनाव गोसोखांदोंमोन। जिसुआ बुंदों, आङो गोख्रै फैगासिनो दङ आरो साफ्रोमबो गाव गावनि मावनाय बायदि मोननांगौ बान्थाखौ आङो लोगोआव लानानै फैगासिनो दङ होननानै जिसुनि बेबायदि बुंनाय रावखौ आङो आंनि जिबनावहाय गोसोखांबाय थानाय समाव आरो आङो बेबायदिनो उन्दुनो हायि जानानै उसाव बादाव आइखां बायखां जागासिनो दङमोन आरो बेबायदिनो आङो सानदोंमोन, फोरबोआ बुंदों साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन, बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन होननानै। आरो जों बयबो मानसि जाथिया सानसे जोंनि गासै अपराध मावनायनि हिसाबखौ फोरबोनि सिगाङाव होनो थाखाय जोङो इसोरनि सिगाङाव गसंनांगोन। बे बाथ्राखौ गोसोखांबाय थानाय समावहाय हरखाबै सोरगोनि सानै आरफोरा आंनि सेराव नुजाफैयासै आरो बिसोरो बेबायदिनो आंखौहाय सोरगोआव लानानै थाङासै आरो जेब्ला आङो नख्रां फारसे जोमैनि रडजों बे सानै आरफोरजोंहाय लानानै थांजायो, बे समाव आं गाहायथिं नायहरदों आरो जेब्ला आं गाहायथिं नायहरो अब्ला आंनि जिबनाव आं बेखौनो मोनदांदोंमोन जे आङो बे बुहुमनिफ्राय आङो अराय समनि थाखाय नख्रां रायजोआव जिसुजों लोगोसे फैबाय, आं बेखौ सानदोंमोन। बेबायदिनो आंखौ मोनसे जोमैया साग्लोबफैयासै आरो सानै आरफोरा आंखौ बेबायदिनो गावसोरनि गांखंजों खोबनानै सोरगोआव लानानै थाङासै आरो जेब्ला आं सोरगोआवहाय सहैयो अब्ला बे बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डार बिथां रेभारेन्ड आर इसवारिखौ लोगो मोनदों आरो जेब्ला आङो बेखौ लोगो मोनदों, जों सानैजोंहाय बेबायदिनो गोबां बारा गोबाव नङा, 1 मिनिटसो जागौमोन खोमा, बेबायदि जोङो नायज्लायदों, रायज्लायनाय जायाखै आरो दसे समनि उनावहाय बिथाङा आंनिफ्राय आनज्रायलाङासै आरो बेबायदिनो हरखाबै आङो सोरगोआव बेरायथिंनायावहाय जिसुखौ लोगो मोनदोंमोन आरो बे समाव जिसुआ बुंदोंमोन, नेरसोन, नों थारैनो बे जायगायावहाय फैनो दङ, इस्सा दङब्ला बुहुमाव थांफिननानै बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डार रेभारेन्ड आर इसवारिखौ लोगो हमहैनानै बेजों लोगोसे आंनि खामानि मावहैदों होननानै सोरगोनिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ आंखौ थिनहरदों आरो बेबायदिनो आङो फैनो गोनां जादों आरो जिसुआ जेरै आंखौ थिनहरदोंमोन बेबायदिनो आङो बिथां बे बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डार रेभारेन्ड आर इसवारिखौ लोगो हमफैदों आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बायदि आङो लोगो मोनफैदों आरो लोगो मोनफैनाय लोगो लोगो बियो आंखौ नाजावदों आरो बेबायदिनो दासिम आङो बिथांजों लोगोसे इसोरनि खामानियाव नांथाबनानै दङ आरो बेबायदिनो आं सानदों जिसु ख्रिस्ट'आ जेरै आंखौहाय थिनहरबाय बे बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रियावहाय खामानि मावनो बिथां आबौ रेभारेन्ड आर इसवारिजों लोगोसे बेबायदिनो आङो दायो इसोरनि खामानियाव आवगायलांनो थांखि लादों आरो बिथांजों लोगोसे आं मावबाय थागोन आरो दायो बर्थमान बिथांजोंनो लोगोसे आङो दङ आरो आङो बे बेथेस्दा प्रेयार सेन्टाराव फैनानै गोबांथार जायफोरानोखि इसोरखौ मोनथिया, खोमसिनि मानसिफोर, जायफोरा बेबायदि रग बियादजों सैनांनायनिफ्राय सोखाजानायखौ मोननानै ख्रिस्ट'खौ नाजावनायफोर, बिसोरखौ लोगो मोनफैदों आरो बेबायदिनो आङो मोनथिनो मोनदों जे बे बेथेस्दा प्रेयार सेन्टारनि गेजेरजों गोबांथार इसोरनि रायजोआ फेहेरजागासिनो दङ आरो दिनै बे बेथेस्दा प्रेयार सेन्टाराव गोबां मानसियानो मानो जिउआवहाय जिसुखौ लोगो मोननो हादों। बे बेथेस्दा प्रेयार सेन्टारनि गेजेरजों गोबां इसोरनि रायजोआ जादों, आं बेखौनो बुङो। आरो दिनै आंनि बे बुंनाय बाथ्राखौ खोनासंनाय साफ्रोम नोंथांमोनखौ आङो थुलुंगा होनो सानो, दिनै थारैनो नोंथाङा नोंथांनि जिबनाव नोंथांनि सोरजिगिरि इसोरखौहाय जिउआव लोगो मोननो हास्थायदोंब्ला, बेखौ सिनायनो लुबैदोंब्ला,
आरो बेयो सोर बेखौ मोनथिनो लुबैदोंबोला बाइबेला बुंदों बोसोन बिजाब 2:4 आरो 5 सिरियाव रुपा एबा थाखुमानाय दोहोनखौ नागिरनाय बायदि ब्रा ब्रा नागिरथाबदो नोङो नागिरोब्ला इसोरखौ गिनाया मा बेखौ मिथिनो हागोन आरो इसोरा सोर बेखौ मिथिनो मोनगोन होननानै बुंदों आरो बेबायदिनो जोङो जोंनि जिबनाव जोंनि इसोरखौ सिनायनो लुबैदोंब्ला बेखौ लोगो मोननो लुबैदोंब्ला जोङो बे शास्त्रआव बुंनाय बायदि जोङो रुपा एबा थाखुमानाय दोहोनखौ नागिरनाय बायदि ब्रा ब्रा नागिरनो आं नोंथांमोनखौ थुलुंगा होयो। आच्छा नेरसोन नोंथाङा जेब्ला सोरगोआव थांदोंमोन सोरगोआ माबायदि जों दिन्थियामोन नोंथांखौ माबायदिमोन सोरगोआ? जेब्ला आङो सोरगोआव थांदों अब्ला बे सोरगोखौहाय आंहा आंनि खुगानि रावजों थोजासे फोरमायनो जेबो राहा गैया खिन्थु बे सोरगोआवहाय सोरां होनो थाखाय सान एबा अखाफोर गैया बाइबेलाव बुंनाय बायदिनो आङो नुहैजोबदों आरो बे सोरगोआवहाय बेबायदिनो गोबांथार बिबार बागानफोर दङ आरो बेबायदिनो गोबांथार समायनायफोर दङ आरो बे समायनायखौ दिनै आं गावनि खुगानि रावजों फोरमायनो आंहा गोहो गैया आरो बिनि रंजानाय गोजोननाय आरो बिबारफोरनि मोदोमफ्रुनाय बेफोरखौ आंनि खुगाजों बुंस'नो हाया। जोङो हामबाय होनाय थाबाय नेरसोन फंबायनिसिम मानोना बे सोरगोखौ दिन्थिजादों आरो गमामा जोंनि लागै सोरगोआ नेनानै दङ आरो जिथु बाइबेलावनो बुंखादों ना धोरोमियाफोरखौ सोरगो रायजो होगोन होननानै हामबाय होनदों जोंनि थाखाय बे मोनसे गिदिर मोनसे मेसेज गिदिर मोनसे जोंनि थाखाय मोनसे रादाब बियो जोङो थागथियारि जानांगौ इसोरनियाव गोथार जानांगौ इसोरा बेखौ लुबैदों आरो हामबाय होनाय थाबाय फंबाय नोंथांनिसिम आरो बयनिसिमबो मोनाबिलिनि खुलुमनाय गोजोन्थों।